दा फाइनालि अफिशियल नटिस ABUB कनस्टेबल बेनिफ्राय गुबुन गुबुन पोस्ट दङमोन जों बेखौ नायनोसै दा लोगोफोर जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला बड' जब इनफो इउटुब चेनेलाव जेब्लायबो साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोनबाय थागोन दा जों बे नटिसखौ नायनोसै बेनो जाबाय नोंथांमोननि कनस्टेबलनि फिजिकेलनि काट अफ दा जोङो नटिसखौ भिउ खालामबाय आरो भिउ खालामनाय लोगो लोगो फार्स्टआव 1645 कनस्टेबल UB लेभेलाव देन बेनिफ्राय 2300 AB कनस्टेबलाव देन बेनिफ्राय APR आव दङमोन UB सासे दङमोन 114 कनस्टेबलनि बेनो जाबाय दा बे जाबाय हिल ट्राइब्सनि दङ देन बेनिफ्राय बर्डमेन दङ 58 पोस्ट दङ स' बेनिफ्राय 204 भेकेन्सिस कनस्टेबल कमिउनिकेसन प्लास APR आव दङ देन 262 पोस्ट दङ कनस्टेबल आरोबाव कमिउनिकेसननि दङ देन बेनिफ्राय साथाम कनस्टेबलनि कारपेन्टार दङ APR आव सासे दङ 39 इमारजेन्सि दङ थिग बेबादिनो 269 पोस्टआ जाबाय ग्रेड 3 DC CD होननाय दङ स' बेनि गेजेराव आरो लोगोसे हाबेलदारबो दङमोन दा बिनि नोंथांमोननि फिजिकेल टेस्टनि रिजाल्टआ गाबोन होसिगोन बेनो जाबाय 11 AM जानाय लोगो लोगो गाबोन नोंथांमोना मोनसिगोन बेयाव डेट दंखायोनाय स' बेखायनो गाबोन SLPRB आव लगइन खालामनानै डिस्ट्रिक्ट वाइज आसाम स्टेटआव थांगोन काटअफआ बेखौ गाबोन मोनसिगोन आरो बे काटअफआ बेसेबां थांगोन 33 32 एबा 31 एबा 30 जि दङ नोंथांमोना गाबोन गासैबो डिटेल्सखौ मोनसिगोन बेनो जाबाय SLPRBनि अफिशियेल साइटआव आरो दा बेनो टाइमा नायदोनै बेखिनियावनो नोंथांमोना गाबोन नायबानो जाबाय एन्ड बयनिसिमबो अल द बेस्ट थाखाबाय जाहाथे एग्जामाव मोजां हायो 17 मार्चआव एडमिट मोनगोन एग्जामनि देन एग्जामा नोंथांमोना कन्डाक्ट जागोन 23 मार्चआव जागोन नोंथांमोना जन वाइसआव जानायनि चान्सआ दङ डिस्ट्रिक्ट वाइस जायाबाबो स' बेनिफ्राय 50 मार्क्सनि एग्जाम जेराव नेगेटिभ मार्किं गैया एन्ड 23 मार्चआव आनजादखौ मोजां होदो थ' बेखायनो बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय